जों नगो गारि रक जतन बाथाक जों माल खुंगो ओंगा फियाबा तिनि बियांगो थांनायनि बागै जामा हाइटियार खालाय दंलाय एक्चुअली जों करबक साब डिविजननि दै दिनै जों अमरपुर पिएसओ बिरगुन्ज पिएसओ जों थानाय के लास्ट 5 तारिखआव मकरायाव जे इसु मानि दै अबनो जों दिनै थानाव थाङि डेपुटेसन नाय सिनि सार डेपुटी सीएम अनिमे सार ते एम डली मेडामनि जे स्कट ते बुबरन्जन सार बरन स्कट नति सामानि दै जों बनि बागै जों डेपुटेसन नानै थानाय ओंगा फियाबा तिनि महैके करबक साब डिविजननि रगै सिमिदा थांनाय हे के आलगा साब डिविजन बडा खबदक दं एक्चुअली ऊपर महलनि हयते तो जोंनो प्रतिटी ब्लक हयते ब्लकआव पिएसओ डेपुटेसन दिनि साजाजाक हाइफानो जोंखाय अमरपुरावनो जों रिनाय सिनि करबक साब डिविजननि आरो चिनि ब्लक प्रेसिडेंट चिनि करबक साब डिविजननि हिरो मैत्रिपुरानि नेतृत्वे जों आरो डिसिसन खायगा जे जों अमरपुराव थाङै जों पिएसओ डेपुटेसन खायनाय दै लास्ट चिनि जे डेपुटेसननि कपि तो जोंनो रुइ रहजाका ऊपर महल हयते अबनो जों फलो खायो जों बाक्साके थानाय बे तिनि नरकनि ताम दफा हे के ताम दाबिनो तियै जे आसल नरक तिनि डेपुटेसन नानै थांतो एक्चुअली जों मकरायाव जे लास्ट 5 तारिखआव जों थाङै जे गेदारिं खालामनानै आ टाइमाव सिनि डेपुटी सीएम अनिमे सार ते सिनि एम रंनि स्कट न उद्र खालामजामानि दै ते लुकु रंन बिप्रान्त खालामनानै केस टेस आको रुइ गे सिनि आ जागाव डास्टबिन जे स्नामानि जागा हिनै बरक जे आरोनि जे सरकार रक अब डिसिसन नामानि अमसु बेलायनो माने सेलांजागो जाते सिनि एडिसि हाव जाते डास्टबिन एरिया खालाया दै अबनि दै जों तिनि थानाय दै सिनि करबुंनि जों प्राय 2000 तति जों बरक थानाय गारि दं सिनि प्राय 22 हयते 25 ता गारि दं आबे केना पाइथागोनि सिनि मुंगे सार आनि मुंखे ब्लक कमिटिनि सेक्रेटारि विशाल देवबर्मा